हाथेनानै दङ नै जिरायनानैहाय अखा अखानि अनगालाय माथो दंबावो नै हांमा बाजाराव दं अखा हानानै बोथोर ना बादाल ना गगा मोनलाबायफ्रा अखा हानायावबा सोरबाबा मा मावदोंलै बा रावबो खावब्ला फैया माथो न'आव थांनासो उन्दुबाय थाहैनांसिगोन दैलां न' सानसे थानानै अखाल' खालि अखा हानायनि मेसेजल' फैखायो मबाइलावलाय नायदो दखानाव एब्रेनानै थाला बागोर मोनासै हांमा बाजार बेखौनो बुङो जाहैबाय हांमा बाजार हाब बैयाव जोङो सर्ट फिल्मनि एक्टर दङलै हनै नै बेखौनो बुङो जाहैबाय हांमा बाजार साइडआव जिरायबायला बागोमनाखै साथायाबो नै आंनिया बिदिसो साथायाबो मा होनखो मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखै दाबो उपेन मोसाहारि माहाय दं नोंथां आं दं जाहैबाय हांमा बाजाराव बिरखां बाग्लारि मा खबर सार मोजाङानो फैलाव बसुमतारी नै जोंना मालि बिथायाव हाथ'वाखै दे बा आदसा जोंनिजों हाबाय एलबि बर' हाय हेलौ जोंनिजों एकदम मावख्रुबगासिनो दं अखाया नै एब्रेनासो दङ जोङो ओइ खालि अखा मेसेजल' फैबाय थाखायो खालि अखानिल' मेसेज फैखायो मेसेजानो बिरखांसिम हाय आदा हेलौ सम गसपेल बसुमतारी बेंगालुरु फैथ'ला नामा बा थांथ'ला मुथि मोसाहारि गफुरां हायाखै गफुराव हायाखैनो जोंनिथिं हादोंलै चिराङाव फैलाव बसुमतारी ना मोनाखै नामा बा नै जोंनिथिं जा मोनलाबाय आयै नोंसिनि मालि बिथायाव मोनोथ' आं थांनोसो गोसो जागासिनो हमनो सैनिक बसुमतारी सुखआनो गैयालै आदा बे अखाजों अखागरा बिरखां बाग्लारि बिराद हेन्डसाम नुदों सारखौ आइस आं हेन्डसाम नङा गगा मोनथेना दं रहा मैयाबो अखा सिबाय थारुन बसुमतारी आदा बेंगलर फैला नामा थांथ'नाय जानाय नङा प्रसान्ता ब्रह्म मा ओंख्रि जाखो सालथे जाथ'नाय जायाखै सुमुथि मुसाहारि ब्र
doenjang lala nama wah आं इन्टारेस्ट गैया ओमफ्राय राजु गयारि हाय हेलौ बहा दं आदा हांमा बाजार जोंनि ओनसोलनि हांमा बाजार सुख गैया गन्थंआ लुदुसो होख्लायलायबाय दं नै थांफैसो आं आरोखि हाय आदा नामानो थांफैसो आंनो अब्लासो साफा सारायनांसिगोन रायजोफोर हांमा बाजारा बबेथिं जायोमोनलाय बा हांमा बाजारा आइलाबिउनि एकदम सोनाबहा बिरखां बाग्लारि मैदेरनि भिडिअ लाबोबावदो आदा मैदेरनि भिडिअखौथ' लाबोगौमोन लाबोनायालाय ओमफ्राय दिन्थिग्रा मानसिफोर गैयाना देखायहैग्राफोर गैया आं हारसिं थाङा आं गियो नङाला लाबोबावगौमोन मुथि मुसाहारि बान्दर बायदिसो नुबाय मोखां नोंखौ होनदोंयो प्रसान्ता ब्रह्म सेन्देल दैयाव गलांनायखौ मिनिना उदै सागुलायदों सालथे ओमफ्राय सेन्देलखौ बायफिनबाय नामा बाय मैया बेलासियाव लायदों दा नै बिदि लाबोबाय नै बिदि बाय सेन्देल लायदों नामा आदा मैयानो लायदा सेन्देलखौ बिरखां बाग्लारि थाफानो जयथिस्मा बर' मा खबर आदा बिदिनोसै मानसिनि खबरालाय गुड निउस ब्र' जाथ'बाय नामा रायजोफोर थांनायसै जोंबो एसे गाहांबाय नै सासेयाबो इयाव दं नै आदा मा नायहाबगासिनो दं आरोखि इयो Puan Marak, hai, hello. Mabasin nama lah garosin nama Marak sena mana, maba kecelana. Ki barak. Kisma namku korai. Ini dengar. Hết ní làm khô với xe gram được lắm de brother दोनथ'नोसैलै रायजोफोर बे दखानदारफोरखौ देखायलाबाय हरनोसै आं हा बेनिफ्राय एब्रेना दङ जों नै बिनि जाबाय दखानदारा नै लाजिबाय गैजे लाजिसे सरिला हनै गेमसो गेलेलादों
ओरैबो अखा हानायजों जाबजों हास्ल'खानाया जालालै आदा गलाखौ देखायनायसै नामालाय मलाय एसे मेथाइ जाहोदो मेथाइ जाहोनो आयै नोंनि नम्बरखौ हरलाय आं नम्बरखौ पाब्लिक खालामला एकदम नाम्बार पाब्लिक खालामना लानानैहाय नम्बर सोलायनांबाय आं उफाय गैया ओंखायनो नाम्बारखौ आं पाब्लिक खालामला इन्सटाग्रामाव मेसेज हरोब्ला मोननो हागोन जाबाय एल-पि स्कुल नै हांमा बाजारनि एल-पि स्कुल दे राजा दैमारिया मा होनदों हासुनोखोनो हालालै हाथाबो हाबबावा दोनथ'नायसैलां हासुनोखोनो जाला माइ ओरैबो मालि बिथायावसो थांनाङासैलै ना हमनो लोमजागोन आदा बारा दा हासुनायाबो लोमजायो आरो अखा हाबायथाय होजोबखायोलै हमथानो हाखा दैखरा माबायदि जाखो वाब दैया दैज्लां बोथोराव बिदिनो जोंनिया खावलानो मोनो दैखरानो रिङा गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबायावनो दै हनै रिं गंबायावनो बे बेसेबां जानाय बेलाय 1 फुटनि एसे बारा जागोनदां रिंआ गंबायावनो दै मोनो नै दैज्लां बोथोराव ओमफ्राय मा गासोननो नांखो फांखाना मा जाखो टयलेट फोसाबग्राखौसो गासनखोना माखोब्रा दोबैजोबबायलै बैसिमाव माबाल' नोदां एल-पि स्कुलनि दैखर दै बोखोना दोनग्रा दं नैयावहाय नैयावहाय जों हासुनानै आखाइ सुलांग्रा इयो दैयानो गैया नै बोखोना दोनाखै कारेन्ट गैयिखान ना बन्द' खालामदों दै गयोमोन माथो इयो सोरबा सोरबा कमेन्ट हरदोंमोनलै अनलाइन नायग्राफोरनो आरो लोमगोन आदा बारा दा हासु फाग्ला फाग्ला कमेन्टफ्रा हेलौ बस अखा हादों नामा हादोंथ' आरो हानायखायनो गावसोराव बेंगलर थांला नामा आदा थांथ'ला जोंनिथिंलाय सान्दुंसो दुंदों बिराद असान्थि नंगौना नङा जाखो रावफ्रालाय आं बेंगलर थांथ'ला जाथ'ला बेंगलरनि ओंखाम सोरनिबा सोरनिबा कमेन्ट थांगौबायदां बबेनि नों आदा आङो चिरां जिल्लानि मा जायगा ब्र' चिरां जिल्लानि एकदम सा ओनसोल फाथाबारि हेलौ आदा हाय बेखौ नायजोबखाबाय कमेन्टखौ ओमफ्राय गैला पाब्लिकफ्राबो गैला दोनथ'नोसै रायजोफोर
एसे ब्लेक कब्रानि भिडिअ बानायलाबायनां ब्लेक कब्रानि भिडिअ गैला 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 दाख्लै खानाय सिनजानो फैबाय आङो ओमफ्राय थानानै थायोथाय खानाय सिनग्रायानो मोना महय मयबा ओरै मैदेर फिसा लांजानायनि गाग्लिदोंलायनो रावबो देखायहैया आइफोरनि हाथनाव बेसे खानायखौ नुवाखिसै लेबावलायसोला साफारि नोंबो ब्लेक कब्रा प्रमसन होना ब्लेक कब्रानि प्रमसन होला साफारि मोनो नामा खुसि एक्ट्रिस मोनदोंमोन आस्सा थांनांसिगोनलै जाला लुदु खालि लुदु खालि लुदु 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 बे अखा बोथोराव लुदु दोनथ'नोसै दे रायजोफोर बहा थांखो बहा थांखो मानोलाय इउटुबाव होनोसै नामा एबार जोंना खामानिया आलदा जाबाय आलदा बेखायनो बेदेसखौ गोसोखांहले थांला बाजारनि दखानदारखौलै मा एलानो खेबगासिनो दं मा बुंनो गोसो दं बुं दे बिथांखौहाय सोरबा बोरमा फाननो दंब्ला लिंहरबा जाबाय लगे लगे बायना लाखायो इमिडियेटलि बायो आं सोरबाफोर फानग्रा दङला बोरमा फायखार बिथाङा इमिडियेटलि लगे लगे लायखायो खबर मोनबाय थाय औ नाम्बारखौबो खोन्थाखाखा नाम्बारखौ खोन्थानोसै औ 7099102865 बेनो आंनि कन्टेक्ट नाम्बारा सोरबा बहननानै बोरमा खोन्थाहरब्ला डाइरेक्ट आं न'आव होसोलांनानै नायगोन आरो बोरमाखौ ओमफ्राय दामफोर मिलायलायब्ला लोगो लोगो फैसा होबाय लानानै फैबाय माबायदि दाम होलायसिबा दामाखौ एसे साइजखौ नायनानै होयो आं होनायालाय मोजां गाज्रि साइजनि खोथा थायो नालाय बे साइज नायनानै दामखौ होयो आरोखि दिनैथ' अखा हादों हनै अखा हायाखैब्लाबो जिरायनायबो नङामोन दसेयाव बेरायगौमोन आरो बेरायनो मोनाखिसै अखा हानायखाय अखा हानायखाय बेरायनो मोनाखिसै दा दसेनि उनाव सोरांब्ला महायबा एसे बेरायलाबायहैनोसै बेखिनि आरो बिथां सोरबाफोर बोरमा हानजा दंब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामब्ला जाबाय नै नाम्बारफोरखौ लाखा लगे लगे इमिडियेटलि होसोलांनानै लायगोन बियो ना रायज्लायनानै नङाथा गारियाबो लावथि खाना दोनलायखायो नै लाय बोरमा खासायना लाबोग्रा इयो ओमफ्राय मा होनदों अमा अखा हाना ना अमा हाना जाखो लोगोसे मोजां जाबाय दै बहानि जाखो आंनालाय चिरांनि ओमफ्राय बैयाव दंबावोलै र'
भांमा बाजार माबा बुंनो गोसो दं नामा जाय माबा बुंनो गोसो दं माबा बुंनो गोसो दं नामालै बहाय थांखो मानसिफ्रालाय हौरैसो सिथाबहैलायबाय हनै बाजैनि दखान नैबे माबाफोर बुंनो गोसो दंमोन नामा थांनांसिगौलै होद दोनथ'नायसै रायजोफोर दे माहाय थांखो ब्र' है बाजाराव बेरायगासिनो आइयो आंनिया प्रम' कड फैलायबाय होनदां नै रामि गेमनि थाइनै गाहामल' मोनो मा एसे प्रम' कडाबो खामानि गैया दोनथ'नायसैलै रायजोफोर गोबाव जाबाय नै 21 मिनिट लाइक थाबाय आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय बोरै जाखो भांमा बाजारा दङ अखा हानानैहाय दखानदारफ्रा एकदम मोखां नायलायगासिनो गावजों गाव कास्टमारानो गैया